हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा बे समाव रिजाल्ट अफिसियेल नटिस ओंखारबाय बेनो जाबाय आसाम पुलिसनि आन्डाराव गोबां रोखोमनि पोस्ट दङ एपिआर दङ एसआइ दङ कमान्ड' दङ बेनिफ्राय ग्रेड 4 स्टाफ दङ। दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल वेबसाइटआव नटिसखौ नायगोन। दा बिनि सिगां मोनसे रिक्वेस्ट जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला मानोना गोदान साख्रिनि आपडेट मोननो थांगासिनो दङ आरो गोदान आसाम पुलिस पस्टआ फैबावगासिनो दङ कनस्टेबल लेभेलाव आरो लोगोसे कमान्ड' लेभेलाव। दा गोबाव खालामा बे नटिसआ सोरनि पस्टनि थाखाय फैदों जों बेखौ A to Z दानिया नायनोसै। दा जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लेटेस्ट बेनो जाबाय नै नोंथांमोननि गोदान नटिस बेयाव क्लिक खालामदो आरो क्लिक खालामनाय लोगो नोंथांमोना बावहाय माने अफिसियेल नटिसखौ मोनसिगोन बेनो जाबाय SLPRB आव आरो बे जाबाय अफिसियेल नटिस आरो रिजाल्टआ नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव आपल'ड जासिगोन 10 अक्ट'बर 11:30 AM आवहाय। दा बेखायनो बयबो चेक खालामनो दाबाव SLPRB अफिसियेल वेबसाइटआव आरो बयनिसिमबो अल दा बेस्ट थाखाबाय जाहाथे नोंथांमोननि साख्रिया जाना फैयो। जाय इउथ्सफोरा खस्थ' खालामदोंमोन नोंथांमोननि खस्थ'नि फिथाइया मोननो थांगासिनो दङ बेनो जाबाय 10 अक्ट'बराव। दा बेनो जाबाय फार्स्टआव 144 पस्ट सब इन्सपेक्टर UB लेभेलाव दं आसाम पुलिसाव आरो बेनिफ्राय 7आ जाहैबाय SI लेभेलनि कमिउनिकेसनाव APR आरो लोगोसे 51आ जाहैबाय SI AB कमान्ड' बेटेलियन्स नोंथांमोना मोनदों बेनो जाबाय SI AB कमान्ड'। देन बेनिफ्राय 1 पस्ट दंमोन आरो बेनिफ्राय 1 पस्टआ दंमोन DCCDनि आन्डाराव नोंथांमोना सिभिल डिफेन्सआव दङमोन आरो लोगोसे नेक्स्टआव 164आ जाहैबाय कनस्टेबल AB कमान्ड' बेटेलियन्स जायनोखि कमान्ड' कनस्टेबल AB आव सोंदोंमोन बेबो रिजाल्टआ 10 अक्ट'बराव फैसिगोन आरो ग्रेड 4 स्टाफआ नायदो नै नोंथांमोननि कुकआव दङ बारबार दङ वाटार केरियार दङ गोबां रोखोमनि बेयाव होनाय दङ। स' ग्रेड 4 स्टाफआबो ओइदिनखालिनो 10 अक्ट'बराव रिजाल्ट मोनसिगोन आरो साफाय कर्मचारिबो दङमोन नोंथांमोना बे होनायखौ स्क्रिनशट खालामना ला प्लास SDRF आव दङमोन नोंथांमोननि पस्टआ बेबो ग्रेड 4 स्टाफआ रिजाल्टआ मोनसिगोन बेनो जाबाय 10 अक्ट'बराव। नाथाय मोनसे बाथ्रा बेयाव लिरदों नै बेनो जाबाय द डेट अफ एनाउन्समेन्ट अफ फाइनाल रिजाल्ट्स अफ कनस्टेबल AB and UB and इक्विवेलेन्ट होनना बुंदों बे जाहैबाय थाबैनो बिथांमोना मोनसे सर्टलि नटिसखौ होगोन जेब्ला गासैबो हाइकर्टआ गासैबो अके जायोब्ला दा एसे हाइकर्ट नांना दङथ' दा बिनि थाखायनो AB UB कनस्टेबलआ एसे लेट जागोन बाट साडेनलि नटिसआ बेबादिनो फैगोन आरो जायखिजाया सिमा बुंदों अक्ट'बरावनो होनो नाजागोन कनस्टेबल AB UB खौबो जेराव 3945 भेकेन्सि दङमोन कनस्टेबल लेभेलाव। दा बेखिनि होनाय ग्रेड 4 आरो लोगोसे कमान्ड' बेटेलियन SI AB UB कनस्टेबल दा बेफोर गासैबो साख्रिया अक्ट'बरावनो फैजोबगोन आरो दाथ' बे डेट ओंखारखाबाय बेखिनिया। आरो मोनसे बाथ्रा जायनाखि थालांनायथ' थालांखागोन नालाय गासैबो मोनजोबा नेक्स्ट पस्ट फैगासिनो दङ अलमस्ट 5000नि खाथियाव फैगोन टेनसन लानाङा प्रेक्टिस खालामबाय था। दाथ' बोथोरा ओरैबादि मोजां अखा गैया थ' बेखायनो डिसेम्बर जानुवारियाव रिलिज जानाय चान्सआ दङ। लोगो नभेम्बरावनो एप्लाइ जागोन नालाय सिमा बुंखाबाय जानुवारिफ्रावनो एकदम फिजिकेल टेस्टआ जानाय चान्सआ दङ मानो होनोब्ला मार्चनि सिगां साख्रि होनांगोन नालाय इलेक्सना एप्रिलाव दङथ' दा बेखायनो मोजां पस्टआ आरोबाव फैबावगासिनो दङ। बेल' नङा आसाम पुलिसाव नङा गोबां सिभिल जब फैगोन आसामाव ADRE 3.0 आसाम हेल्थआव बेनिफ्राय गोबां रोखोमनि पस्ट थाबावगोन बेखौ समजों लोगोसे नोंथांमोना बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आपडेटखौ मोनबाय थागोन। दा बेनो बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय जाहाथे नोंथांमोननि साख्रिया जाना फैयो।